गामिया सोनाबामबारि आरो जोंना समस्थिया गोग्लैयो 23 नं लिरा। आसा आंनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। दा जोङो थांनाय 2017 मायथाइयाव थांनाय जोङो बिपिएफनि जानानै मोनसे जों खामानि मावदोंमोन। बे खामानिया जोंहा 5-6 लाखसोनि खामानि आरो माने सिल्प कालभार जोंनियाव बहुत जेनेबा सेंग्राफोर स्टाफ दंमोन। बेनिफ्राय बे सेंग्राफोर स्टाफा माने जोंनि गेजेरावथ' फ्राय बांसिन गैयानो मानसिखा। बेनिफ्राय सोरबा बायदिया दाउ फानना हरदों, अमा फानना हरदों, सोरबा बायदिया बोरमा फानना हरदों, सोरबा बायदिया दंफां फानना हरदों। बे खामानियाव आंबो इनभल्भ दंमोन। बेनिफ्राय बे खामानिया दिनै बिला जागोनसो जागोन दिनैसिमहालागै गैया। लांबाय 20 मायथाइ फायलांबाय दिनैसिमहालागै जोंनो थाइसेबो जों फैसा मोनाखै। आरो बे खामानिखौबो जोङो निजा आखाइनि फैसा दिहुनासो जों मावग्रा बायदि जाहैदोंमोन आरो। बिनिफ्राय जोङो दाथ' जों फैसाखौ मोनखालानो जों इटिमिटि मिथिखाबाय आरो जाखालाबो बे खामानिया इटिमिटि जानाय सरकार जाबाय खाबायानो। दिनैनि समाव आं ओरैबायदि नुदों माने बिपिएफ सरकारा माने ओरैबायदि कारापसन इयुथनि गेजेरावनो जा जिखुनु माने रायजोनि गेजेरावनो जा ओरैबायदि मोनसे गाज्रि कारापसनखौ आं नुदों। बिनिखायनो बोरै हायो जों माने बिपिएफ सरकारखौ माने फेजेननानै इउपिपिएल सरकार जानोथ' थांगासिनो दंखायो। जों 100% सियर होना लाबा बेखौ भुल जाखाला। बेनिखायनो जोङो सोलायनाया जाथारनांगोन आरो। जा 3 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइ अर्थात दा जोङो 17 बोसोर रानिं सोलिगासिनो दं बिपिएफ सरकारा। माने जोंनि सा ओनसोलाव जोंनि पिसपुर ओनसोलाव माने जोङो बिपिएफनि खामानि मावनायखौ जोबोद खम नुदों आरोखि। माने गैयानो फ्राय मथा-मथि 100आव बुंनो थाङोब्ला मथा-मथि 5-6% ओरैबायदिसो थांनो हागौ आरो। बेनिखायनो माने डेभेलप जायैखौ जों नुदों। मानो होनबा जोंनि ओनसोला सा ओनसोलखा ओरैनो बर्डार एरियाखा माने खुनु माने डेभेलप जायाखै। दैनियानो जा हान्था मेलानियानो जा मार्टियासनि खोथाखौथ' बाद दोन। मार्टियासनि गामियाव साबा मार्टियास जालांदों। साबा मार्टियास नामाव दिनैसिम थाइसेबो फैसा जोङो गभमेन्टनिफ्राय नुनो मोनाखै आरो। दा बेनिखायनो जोंनो मोनसे सोलायनायखौ नांगौ, परिबर्तनखौ नांगौ। सोलायनाय जुदि गैयाब्ला जों भबिष्यताव जिबायदि जालांगासिनो दं बिटिसि सरकारनि आमोलाव जिबायदि खुंथाय सोलिलांगासिनो दं बेबायदि जालांबाय थागोन आरोखि। ओंखायनो जोंनो मोनसे गोग्गो खुंथाय नांगोन, मोनसे गोग्गो सरकार नांगोन जाहाथे इयुन जोलैया मोजांनि सायाव मोजां जालाङो। होमब्लासो जोङो हारि-हारिसा हिसाबै जोङो बुहुमाव सिनायथि मोनगोन। बेनिखायनो जोङो गासिबो माने जनजाति हिसाबै दा जोङो माने जोंनि एरिया खिनियाव जों जिबायदि नुदों गासिबो माने जत' जनजाति लोगो नांनानै इउपिपिएलखौ जोङो 100% सापर्ट खालामदों।